मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मानव गेदेर डिप्युटि चिफ गबिन्द बसुमतारी दैदेननायाव जोंनि 15 फाइनेन्सनिफ्राय जोङो नैबे हाथिसार प्राइमारियाव 56 लाख रांनि केनेल काम रड माने ड्रेनेज काम रड खामानिखौ जों दिनै जागायजेननायनि थाखाय फाउन्डेसन खालामबाय गायसनबाय। बियो दादगारि हाथिसार VCDCनि सिङाव बा प्राइमारिनि सिङाव मोनसे इम्पर्टेन्ट खामानि, मानोना बेवहाय बे गामियाव बे कल'नि, बेखौ जों कल'नि होननानै बुङो, बे कल'नियाव हाथिसार कल'नियाव 400 हाउस हल्डनिख्रुइबो बांसिन फेमिलि बेवहाय रायजो जायो। गतिके बिथांमोननि मोजां माने हाइजेनिक मोनसे लिभिं स्टाइलनि थाखाय गामिखौ जोङो ड्रेनेज सिस्टेम खालामनायजों लोगोसे लामा बानायफाना होनो नागिरदों। गतिके बे खामानिखौ जोङो इलेक्सननि सिगांनो जों फोजोबनायनि थाखाय बेबस्था लानो नागिरदों।